थ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बयबो माने गोमोनो हागौ आरोना बयबो माने साननो हागौ मनिटाइज जायै चेनेलावलाय बोरैहाय आर्निं खालामनो हानांगौ जाखो बेफोरबायदि साननो हागौ आरोना साबस्क्राइब खालामनानै ला डिबि टेक्निकेल इउटुब चेनेलखौ आरो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नटिफिकेसनखौ अल होनानै ला। खुलुमबाय, नोंथांमोना दायो नायगासिनो दं डिबि टेक्निकेल इउटुब चेनेल। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा नोंथांमोना माने मनिटाइज जायै चेनेलफोराव आर्निं खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजिगोन आं नोंथांमोननो मा फोरमायनो थांनो नागिरगासिनो दङ। दा नोंथांमोना माखासे इउटुबारफोरनि भिडिअ नायो जायफोरनि चेनेला मनिटाइज जाबाय बिथांमोना मान्थलि आर्निं खालामगासिनो दङ, माने मासे इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनगासिनो। जायफोरनि भिडिअसनि गेजेर बिदिनो एडभार्टाइज फैयो, बे एडभार्टाइजनि थाखाय बिथांमोना सोरबा बायदिया मास मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गाहामजोंसो मोनो, सोरबा बायदिया माने मासे मोनबाय थायो आरोना। इउटुब नि पेमेन्टआ बिदिनो $100 जाबासो नोंनि गुगल एडसेन्सआव ट्रेन्सफार खालामहरो। ट्रेन्सफार खालामनायनि उनाव नोंनि एकाउन्टआव $100 जाबासो नोंनि एडसेन्स एकाउन्टआव $100 जाब्लासो नोङो इउटुबनिफ्राय पेमेन्टखौ मोनो आरोना। दा $100 जायाबा नोङो पेमेन्टखौ मोना। दा नोंथांमोननो आङो मनिटाइज जायै चेनेलफोरनो माब्रैहाय आर्निं खालामनो हायो होननानै बुङोब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुगासिनो दङ डिसक्रिपसनफोराव एबाउटआव बेफोरबायदिनो नोंथांमोना जिमेल आइडिखौ होनानै ला। बिदिनो इउटुब चेनेल थानाय जिमेल आइडिखौ होनाङा, एक्सट्रा नोङो माने स्पन्सार होनना बुङो। नोंथांमोना गोबां बेफोरबायदिनो नुगासिनो दङ सोरनिबा चेनेलनि गेजेराव बिथांमोना स्पन्सार होनानै माने स्पन्सार माबा खालामनानै एक्सट्रा फैसा खामायगासिनो दङ। जायनाखि इउटुबनि पेमेन्टआथ' एक्सट्राखा, एडभार्टाइज फैनाय जिनाखि गुगल एड्सनिफ्राय जोङो एडभार्टाइज मोनो, बे एडभार्टाइजनि फैसाया बेलेग जायो, बेयो माने मान्थलि मोनो। दा जायनाखि स्पन्सार बानायो बेखौ नोंनि एकाउन्टआव नङाब्ला नोंनि गेम एकाउन्टफोराव डाइरेक्ट सोना हरो आरोना। दा बैफोर स्पन्सारनिफ्राय नोङो मनिटाइज जालायनाङा बेफोर चेनेलफोरा। माने नोङो जुदि नोंनि भिउसआ दायो मोजां थांबाय थादोंबा, हमनानै ला बिदिनो 10,000 भिउस 30,000 1 लाख 2 लाख भिउस थांबाय थादोंबा, माने मनिटाइज जाथ'वाखै आरोना नोंनि चेनेला। मनिटाइज जायाब्लाथ' नोङो गुगल एडसेन्स पिन फैयाब्लाथ' नोङो फैसा मोना। मनिटाइज जाब्लासो फैसा मोनो नालाय मान्थलि इउटुबनिफ्राय। दा मनिटाइज जायाब्लाबो नोङो फैसा मोनो आरोना। बे फैसा मोननायानो जाहैबाय स्पन्सार। नोङो बिदिनो माबा मोनसे ब्रेन्ड, मोजां ब्रेन्डनि आरोना, बिदिनो नोङो गस्ला सोरबा माने गोदान प्रडाक्ट गस्ला दिहुनदोंब्ला बे गस्ला दिहुनग्रा मानसिया नोंजों माने नोंनि इउटुब चेनेलाव आपडेट खालामनो होगोन। नों आपडेट होयोब्ला माने बै गस्ला बानायग्रा कम्पानिया नोङो आपडेट खालामनानै होयोब्ला नोंनि इउटुब चेनेलाव बुंनानै होयोब्ला आं नोंनो इसिखिनि फैसा होगोन होननानै बेफोरबायदि स्पन्सार खालामहरो आरोना। दा बेफोरबायदि बानायोब्ला गस्लानिल' नङा, गोबां बिदिनो मबाइलनि होन बिदिनो मोजां लेपटप माबा माबि बिदिनो स्पन्सार खालामो गोबाङानो। सोरबा बिदिनो सलारनिबो खालामो, गोबां माने बेलेगनि आरोना। बिदिनो बिजनेस पारफरमेन्सआव गोलैजोबो बेफोरो। दा बिनि थाखाय माने एक्सट्रा फैसा मोननो हायो आरोना, जायफोरनिया माने चेनेला मनिटाइज जाथ'वाखै। आंबो बिदिनो आंनि लोगोफोरनो गोबां हरबाय, माने आंनियावबो कन्टेक्ट नाम्बार बिहरो नालाय, माने जायनाखि स्पन्सार होगिरि बिथांमोना माने कन्टेक्ट नाम्बार बिहरो। नोङो बे नोंनि लोगो बे इउटुबारखौ सिनायो नामा बेफोरबायदि सोंहर नालाय आङो हरना होयो। जायफोरनिया मनिटाइज जायाखै आं लाइभ प्रुफ देखायनो हायो, खिन्थु आं बिथांमोननि नामखौ लाथ'ला आङो। दा बिथांमोनाबो माने मनिटाइज जाथ'वाखैमोन, बिसिना बिराद मोजां भिउस थांबाय थायोमोन, ओमफ्राय चेनेला माने बिदिनो इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनथ'वाखै आरोना। दा बिथांमोना माने एक्सट्रा फैसा मोनग्रोबाय, माने स्पन्सारनि थ्रुयै एक्सट्रा मोनग्रोबाय आरोना। दा नोंथांमोनाबो मनिटाइज जाथ'वाखैबा, चेनेला मोजां भिउस थांगासिनो दंबा, नोंनि चेनेलाव 10,000 20,000 30,000 40,000 सोरनाबा 1 लाख 2 लाख भिउस थांगासिनो दंबा, 5,000 भिउस थांगासिनो दंबा दैलि, नोंथांमोना माने बिदि भिउस मोनगासिनो दंबा एक्सट्रा फैसा खामायनो हागोन आरोना। दा नोंथांमोना बोरैहाय खामायनो हागोन होनना बुङोब्ला, नोंथांमोननि जिमेलाव मोजां भिउस थांबाय थायोब्ला बिथांमोना माने नोंजों कलाबरेसननि थाखाय जिमेलाव मेसेज खालामहरगोन। नोंथांमोना जिमेलखौ दैलि चेक खालामबाय था, एबाउटआव होनानै लाब्लानो जाबाय। बिजनेस फर माइ जिमेल बेफोरबायदि होदो, ओमफ्राय जिमेलाव नोंनि कन्टेक्ट नाम्बार बिहरगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो, आंबो बिदिनो आंना मोनसे फैलायबाय आरो स्पन्सार, आं दायो बानायथ'वाखै। दा बेफोरबायदि जिमेल फैगोन आरोना। दा बेफोर जिमेलाव नोंथांमोना माने मबाइल नाम्बार हरदो, बिदिनो बिसोरो नों बेसेबाङाव बानायगोन, बेसेबां खै हाजार लागोन नोङो बे भिडिअखौ बानायनायाव, बिदि नोङो एक्सेप्ट जाबाथाय माने नों बानायदो आरोना, बिथांमोनजों डिल जाबाथाय। दा बेनो आरोना एक्सट्रा आर्निं खालामनाया। जोङो इउटुबनि पेमेन्टआ बेलेग जायो, बिदिनो स्पन्सारनि आर्निंआ बेलेग जायो आरो। स्पन्सार नों माबा मोनसे ब्रेन्डआनो होन, माबा मोनसे गस्लाखौनो नोङो प्रमोसन खालामबाय, बे गस्लाया बिराद मोजां होननानै बुंबाय, नोङो बेफोरबायदिनिबो नोङो एक्सट्रा फैसा मोनबाय।
दा माबा मोनसे नोङो गारिनि दायो गोदान गारि हमना ला दायो महिन्द्र कम्पानिनि स्करपिअ'आ गोदान माने मडेल बानायबाय आरोना बिनि सायाव नोङो भिडिअ बानायोब्ला दा बै स्करपिअ कम्पानिया माने नोंनो स्पन्सार बानायनो बेखौ एसे आपडेट होनना बुङोब्ला बै स्करपिअ कम्पानिनिफ्राय नोङो फैसा मोनगोन आरोना भिडिअ बानायोब्ला दा बेफोरनो स्पन्सार आरोना आरो गेमनि फारसे गोबां बिदिनो गोबां मानसिफ्रा माने गेमनि फारसे भिडिअ बानायो बेफोरबो स्पन्सार आरो दा बिदि भिडिअ बानायोब्ला इउटुबनि पेमेन्टआथ' पेमेन्ट आलदाखा ओमफ्राय बियो माने स्पन्सार बानायोब्ला नोंहा बिनिफ्राय डाइरेक्टलि आरोना बियो मान्थलि नङा लगे लगे फैसा मोनखायो आरोना लगे लगे नोंनि एकाउन्टआव डाइरेक्टलि सोनानै हरखायो आरो सोरबा सोरबा गेम एकाउन्टआवबो हरो पेटिएम गुगल पे जिखुनु जाया इउपिआइ आइडि हरब्लानो डाइरेक्ट सोना हरखायो भिडिअखौ आनलिस्ट खालामनांगौ आनलिस्ट खालामनायावनो बिसोर सोना हरगोन बिसोर फैसा सोना हरबासो पाब्लिक खालामनांगौ आरोना भिडिअखौ दा नोंथांमोना बुजिनो मोनबाय दिनै माब्रैहाय मनिटाइज जायो चेनेलफोराव बोरैहाय फैसा खामायनो हायो बोरैहाय फैसा आर्निं खालामनो हायो दैलि बा मास मोनसेयाव खनसेबो फैनो हागौ नोंनियाव स्पन्सारा माब्लाबा समाव माब्लाबा मास मोननैजोंबो फैनो हागौ मोनथामजोंबो फैनो हागौ माब्लाबा हप्तासे गाहामावबो फैनो हागौ आरो नोंनि भिउसआ मोजां खारबाय थाब्लानो माने नोंनो स्पन्सार हरनो थाखाय माने बै कम्पानिफोरा हरो आरोना स्पन्सार जिमाइलखौ चेक खालामबाय थानांगौ बिदिनो दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि बे डिबि टेकनिकेल इउटुब चेनेलखौ गोबाङानो नायो अनसायो खिन्थु साबस्क्राइब खालामाखै गोबाङानो नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै गोबाङानो मनिटाइजबो खालामनानै लाबाय जायफोरा माने रोङाखैमोन मनिटाइज खालामनायखौ सासे आब'आबो मनिटाइज जाबाय बिनि थाखाय मेनि कंग्रेचुलेसन दा बे आब'आ माने नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिनाव बे आब'नाबो चेनेला मनिटाइज जाबाय आरोना दा बेबो आंनावनो सोंनानै खालामबाय मनिटाइजखौ आंबो मनिटाइजनिनो गोदान बिदिनो दाथ' गोदान आपडेट जाबाय एसे मनिटाइज सिगाङाव फार्स्ट स्टेप सेकेन्ड स्टेप थार्ड स्टेपखौ दान खालामनो थाखाय डाइरेक्ट स्टार्टआव थुबानो जाखायोमोन दा माने बे मनिटाइज एप्लाइ खालामैनि सिगां बेलेग मोनथाम स्टेप जोङो माने टिप मार्क खालामनांगौ बेखौ टिप मार्क खालामब्लासो फार्स्ट स्टेपआ दान जायो आरोना दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि बे चेनेलनि थ्रुयै गोबां सोलोंनो मोनगोन इन्सटाग्रामनियानो होन एनि ससियेल मिडिया प्लेटफर्म फेसबुक पेजआनो होन फेसबुक पेजनिफ्रायबो जोङो फैसा आर्निं खालामनो हायो इन्सटाग्रामनिफ्रायबो जोङो फैसा आर्निं खालामनो हायो इन्सटाग्रामाव जायफोरा माने बिदिनो स्पन्सारनि भिडिअ बानायो बिथांमोना मोजां मोजां फल'वार्स दङ सोरनाबा 10,000 20,000 1 लाख 2 लाख 3 लाख 1 मिलियन 2 मिलियन जायफोरनिया फल'वार्स दं बिथांमोना आर्निं खालामगासिनो दङ बिथांमोना माने बांसिन माबा मेश' एप्स एमाजन फ्लिपकार्ट बेफोरनि अनलाइन ट्रेडिं शपिं खालामगासिनो दङ बिथांमोना शपिं खालामनायनि फारसे खिथायो दा बिथांमोनाबो इन्सटाग्रामावबो आर्निं खालामनो हायो आरोना ओमफ्राय टुइटारावबो आर्निं खालामनो हायो मनिटाइज खालामनांगौ टुइटार एकाउन्टखौबो फेसबुक पेजखौबो मनिटाइज खालामनांगौ खिन्थु जिनाखि बे इन्सटाग्राम बेखौ मनिटाइज खालामाब्लाबो माने इन्सटाग्रामाव कलाबरेसननि थाखाय माने नोंनियाव जिमेल डिएम खालामहरो आरोना दा मेसेज खालामहरब्ला नोंथांमोना बेसेबाङाव डिल खालामनो बेसेबाङाव माने भिडिअ बानायनो खालामनो हायो बिनि उनाव टुइटाराथ' थांखाबाय बेजों लोगोसे टेलिग्रामावबो नोंथांमोना फैसा आर्निं खालामनो हायो आरोना जायफोरा माने अनलाइन फैसा खामायनो गोसो दङ नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनोबो मनिटाइज जायाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मनिटाइज खालामनो हागोन जायफोरा माने मनिटाइज खालामथ'वाखै वाट्स टाइम जाबाय एप्लाइनाव अप्सना फैबाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदो आङो माने मनिटाइजखौ बोरैहाय एप्लाइ खालामनांगौ माबायदि खालामब्ला मनिटाइज जायो बिनि बागै थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामदो पिस आउट